आंखौ बुथारनो नागिरदों बिसोरो मोनसे भिडिअ होनानै चन्दन ब्रह्मनि गामियाव दोङो बेमारिनिफ्राय फैसा बिहरग्राया जाहैबाय आमायसो टाइगारनि न' उसुंनिनो गावनो बुंनानै लानायखौ आं भिडिअ क्लिपाव मोनबाय आं सोंनाय फिननाय खालामहरदों सासे किडनि गाज्रि जानाय बिनानावनिफ्राय भिडिअ फुल होगासिनो दं बिनानावनिफ्राय जे नों बिदि बिहरबाय मानो थाखाय बिहरखो मा साननानै आं बुंदों ओमफ्राय गाव फुल भिडिअ फार्स्टनियाव फुथियाखै साउन्ड गैया एसे गेजेरसोनिफ्रायसो साउन्ड ओंखारदों नोंथांमोना खोनासंनो हागोन आं होलांगासिनो दङ लाइभ आदा बिराजाया थाबैनो लाइभ होदो फंबाय नोङो खिथाहरदो मोनबाय होननानै जोंनाव कन्टेक्ट गैया होनहरनायलाय ओमफ्राय रायलायबाय ओंखायनो आं बुंदों नों मानो बिदि खालामखो जुदि बे गथ'नाया बेमारा किडनि प्रब्लेम बा बिराद गिदिर बेमार नोंनि न'खरनि सोरबा बिमा बिनानाव सोरजोंबा जानायमोनब्ला मा बिसोरजोंबो बिदि खालामगौमोन नोङो बिसोरनि बा बेलेगा नोंनि न'खराव बिदि खालामोमोनब्ला नों माबायदि मोनगौमोन आं बेखौ कुइसन खालामदों दा गाव मा फोरमायखो आं बेखौ देखायलांगोन आमायसो टाइगारनिनो उसुंनिनो आमायसो टाइगारा सिनायोबा भिडिअ बानायदोलै सिरि जाथारबाय माथो नोङो थैबाय नामा आमायसो टाइगार अननानै भिडिअ बानाय एसे माबानिसो बड'लेण्ड टाइगारनि एखे गामिनि सेसलै फाग्ला बेलाय मा जायगा गुवाहाटी माबायाव गनेशपारा जेसेबां अखा हादों एसेबां बेखौ माने हमनो बारसिनहैदों आरो जोङो बोरै हमनो मोनखो आं बुजिनानै मोनासै दहाय मोजां खोनायाखै अखा बांखायाव सिजानानै माने गामिखौनो बेंहैखादों आदसा आर्मिफोरा बिदि बेंना हमोमोन ना जोंबो बिदि बेंना हमबायब्रा नोंस्रा एक्सपिरियेन्स दंखायो नालाय ब्रा दलदब खिखांरांलायदों आंहासो बेनोथ' नोंहाबो दंखायो माथो एक्सपिरियेन्सआलाय फंबाय औ आदा बे बेमारिनि नाम्बारखौ कालेक्ट खालामनानै दानो रायलायहर औ बेमारिना मा डिसकाउन्ट लायो औ औ औ गोनां जायोबा जों बेमारिनिसिम मानसि फाथायहरगोन माने दोननो आदसा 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 थिग माने बर' हारिनि गेजेराव जोंनो बेबायदि मानसिखौ नांगौ औ सासे बेमारिनिफ्रायनो थना जा मानसिखौ नङा होनबा नंगौ एकदम मोखां दादा लालाय आदा एसे नायना ला फंबाय नै नुदो दा मोजाङैनो मोखां इयाव नाय दे मोजाङै नायना ला बड'लेण्ड टाइगारनि गामिनि एसे एकदम मानो बिदि खालामखो ओमफ्राय बियो सासे बेमारिखौ जेनेबा मा गोसो जानानै बेखौथ' मिथिला फंबाय सोङाखै नोंसोरो सोङाखै सोङाखै सोंथ'वाखै दा बर्थमान नों सोंनाय फंबाय नों सों फेमिलि दंना गैया नोंनालाय फेमिलि सार आइदा आंदोल'सो दङ सार ओमफ्राय फंबाय सानै दं गामियाव दङ बेमारिनि फैसाखौ आङो बे साननैनि गेजेराव आंनि बे हाजोआव एसे हा दं बेखौ फाननानै आं रिप्लेस खालामगोन आरो फैसाखौ आं रिटार्न खालामना हरगोन आं सार नङा ओमफ्राय मानोथो जेनेबा मानोथो फैसाखौ बेमारि मानसिनिखौलाय माबानांगौ मा साननानै माबाया नोंलाय गोरोन्थि जाबाय सार बेबादि जेब्लाबो मावला नङा हारिनि मोजां खामानि मावनो नाजासिगोन आरो सार नों गावनिखौबो साननांगौब्रा मालायखौ साननायनि सिगां नोंनि न'खरनिजों सोरबाफोर बिदि खालामोबा नोंनि गोसोआव माबायदि मोनगोन जेनेबा नोंनि आंगोजों सोरबा खालामोबा जुदि बिदि जायोबा नों माबायदि मोनगोन बेखौ सानग्रोनांगौ होमबानो बेफोरबायदि मावनो गोसो जाया माने बिदि आरोना गोरोन्थि जाबाय सार गोरोन्थि माने बिराद गिदिर गोरोन्थिना बेयो मानसि मोजां नंगौआ बे सासे बेमारि मानसिनिफ्राय बिदि खालामनाय सार सप्तासेनि गेजेराव रिप्लेस खालामगोन आंनि निजिनि हाखौ फाननानै आरो सार बेनिल' माबादोंना आरो बेलेगनिबो माबाबावदों नोंलाय गैला सार मोनथामबा मोनब्रै आरो बेखिनि आरोना सार 5,000 माबा 6,000 बिबायदि बेनिफ्राय बे बेमारिनिया 10,000मोन आरो सार बेमारिनिया बेसेबां 1,000 10,000 सार मा होननानै बिहरा नोंलाय बेमारिनावलाय सार मा बुंगोन आं गोरोन्थिया आंनिनो जाबाय
दे आदा दे खोनाबाय आं दे बेमारिनि नाम्बार कालेक्ट खालामनानै दानाय माबा हरलाय फंबाय दे दे